खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम सोरखारा मे 2024 मायथाइनिफ्राय 2600नि बांसिन लामा जाब्रबथायजों खहा जानांनायफोरनो केसलेस फाहामथाय होदों। जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर रैखाथि महरै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि 30 मे 2024 मायथाइनिफ्राय 2657 नि बांसिन लामा जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा देहा फाहामसालिफोराव बेसेन नाङै नगद गैयै फाहामथाय मोननो हादों। रायजोनि लामा रैखाथि आरो ट्रमा केयार बिथांखिनि सिङाव जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा 7 सानसिम 1.5 लाख रांसिम केसलेस फाहामथाय मोनो। बेनि थांखिया जाब्रबथायनि उनाव गोनांथार गिबि घन्टाफोराव रांनि बाथ्रा सानालासे थाबैनो जिउ रैखा खालामग्रा सावफाहामारि हेफाजाब होनाय। दासिम गासै आसामाव गं 46 फारियाव थिसनजानाय देहा फाहामसालिफोराव 2.7 कौटि रांनि फाहामथाय होनाय जाबाय। ट्रमा केयार इउनिटफोरजों लोगोसे सोरखारि आरो सोरखारि नङि मोन्नैबो देहा फाहामसालिफोरा बे हाबाफारिनि बाहागो। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि गोनांथार फाहामथायनि थाखाय रांनि आंखालाव रावबो जिउ खोमानो नाङा। नोगोरारिफोरा बे आगानखौ बरायदों आरो बेखौ गुबुन रायजोफोरनि थाखायबो मोनसे दिन्थि महर बुंदों। नैथि खौराङाव दङ बङाइगावआव मोब्लिबनि खुन्थिया थि खालामबाय थानाय समाव मोब्लिब बिफाननि मावथिआ गाज्रियै जोखोम। आसामनि बङाइगाव जिल्लायाव सांग्रांथि गैयैनि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। सासे सामलायनाय खामानि मावग्रा जितेन्द्र रयआ दासिमबो थांना थानाय मोब्लिबनि खुन्थियायाव खामानि मावबाय थानाय समाव गाज्रि रोखोमै जोखोम जादोंमोन। बे जाथाया सजनभिटायाव जादोंमोन। रयखौ मोब्लिब गोहोनि लाइनखौ बन्द होनना फोथायनानै सामलायनायनि खामानि मावनो थिननाय जादोंमोन। नाथाय मोनसे गोब्राब रैखाथि गोरोन्थिनि जाहोनाव गोजौ भल्टेज लाइनआ दासिमबो सांग्रांमोन। बिथाङा मोनसे गोख्रों मोब्लिबनि शक मोनदोंमोन आरो खुन्थियानिफ्राय गोग्लैदोंमोन। बिथांनि गाहायनि मोदोमाव गोब्राब खामनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बिथांखौ थाबैनो बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव लांदोंमोन। बिथाङा दा गोब्राब थासारियाव दं आरो गोब्राब जोथोन लागासिनो दं। बियो ओनसोलारि सुबुंफोर आरो मावसाफोरनि मोनथाय हान्जाफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों। बिसोरो दायनिगिरिफोरनि बेरेखायै आबुं नायबिजिरनाय आरो राहा लानो दाबि खालामगासिनो दं। दासिम मोब्लिब बिफानआ जेबो मावख'आरि बिबुंथि होआखै। सुबुंफोरा रय आरो बिथांनि नखरनि थाखाय खहा सुफुंनायनिबो बिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ फालांगियारि एलपिजिआ 58.50 रां खमायदों। नखरारि बेसेना सोलाय-सोल' जायाखै। फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 58.50 रां खमायदों। फालांगिफोरनि थाखाय मोजां खौरां। थाव फालांगियारि कम्पानिफोरा 1 जुलाइनिफ्राय 19 किल'ग्राम फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 58.50 रां खमायदों। दिल्लीयाव गोदान बेसेना दा मोनफ्रोमबो सिलिन्डाराव 1665 रां। बेयो हटेल, रेस्टुरेन्ट, बेकारि आरो फिसा दारिमिनफोराव गोजोननाय लाबोयो, जाय फालांगियारि एलपिजिनि सायाव सोनारो। बावैसोनि दानफोराव बेयो थामथि बेसेन खमायनाय। जुनआव बेसेनफोरखौ 24 रां खमायनाय जादोंमोन आरो बेनि सिगां एप्रिलाव बेसेनखौ 1762 रांनिफ्राय 1723.50 रांसिम गाहायाव लाबोनाय जादोंमोन। फेब्रुआरियावबो मोनसे फिसा दानख'नाय जादोंमोन। बेनि उनाव मार्चआव एसे बांदोंमोन। थाव कम्पानिनि सासे गागि मावख'गिरिया गोदान बेसेनफोरखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि सोलायनायआ गोख्रैनो गोहोम गोग्लैगोन। बबेखानि नखरनि बेसेना बांबाय थानायनि जाहोनाव सुबुंफोरा रैखाथिनि दाबि खालामदोंमोनब्लाबो 14.2 किल'ग्राम नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलायनाय जायाखै। रोंग'साफोरा बुङो दि बेसेन खमायनाया मुलुगनां गोथां थावनि ट्रेन्ड आरो जगायनाय जाहोनफोरनि थाखाय जादों, नाथाय सोलायस्लाबै नखरारि बेसेनफोरा दाबो नखरफोरखौ जिंगासिनो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बङाइगावआव ट्रिपल सिखाव खावदों। 7 लाखनिबो बांसिन बेसेननि सना खावदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। सिखावफोरा बे नसुंसेनिनो गोबां नखरफोराव गाग्लोबनानै अजित दासनि न'निफ्राय 7 लाख रांनिबो बांसिन सनानि गहेनाफोर खावदोंमोन।
सतीश शर्मानि न'आव सिखावफोरा नोगोद रांजों लोगोसे सनानि गहेनाफोर लाना थाङो। बेनि माधव सिंहनि उनाव गासै खहा जानायखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। पुलिस सामलायगिरि आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा गोख्रै जाथाय जायगायाव सौहैयो आरो गुवारै नायबिजिरनायखौ जागायो। फरेन्सिक हान्जाफोरखौ लिंहरनाय जादों आरो सुलुनि थाखाय ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरनाय जादों। सिखाव खावनायनि साहसगोनां आरो गोरोबनाय आखुआ ओनसोलाव ओनसोलारि रैखाथि आरो नायदिंनायनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। पुलिसआ दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो थाखाय गोख्रों राहा लानो खोथा होदों। बाथि खौराङाव दङ तेलेंगानानि केमिकेल प्लान्ट बेरफ्रुनाय। थैनायनि अनजिमाया सा 35 जाबाय। बायखोन्दा बाहागोनिफ्राय गोथै सह'खौ बोखांदों। संगारेड्डी जिल्लानि पासामिलाराम दारिमिनारि ओनसोलाव सिगासी इन्डास्ट्रिजनि रासायनिक प्लान्टआव मोनसे गिदिर बेरफ्रुनायाव खमैबो 35 सुबुंफोर थैदों। समबारखालि फुंनि 8:15 रिंगानिफ्राय 9:35 रिंगानि गेजेराव जानाय बे बेरफ्रुनायनि जाहोनाव गिदिर अर नांदोंमोन आरो मोनसे बिल्डिं गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन आरो गोमादोंमोन। पुलिसआ बुङो दि बेरफ्रुनाया मोनसे रिएक्टर इउनिटआव जागायजेन्दोंमोन। अर खोमोरग्रा, पुलिस, एनडीआरएफ, एसडीएफ आरो अर खोमोरग्रा रबटफोराबो समबारनिफ्राय रैखाथि हाबाफारियाव थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं। गोबां गोथै सह'फोरखौ बायखोन्दा बाहागोनिफ्राय बोखांनाय जादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव गोबां मावसाफोरा जिउ गोमायो। तेलेंगाना अर खोमोरग्रा बिफानआ अरखौ सामलायनो थाखाय खाथि-खालानि स्टेशनफोरनिफ्राय गं 11 अर खोमोरग्रा गारि दैथायहरदोंमोन। प्लान्टआव सा 150 सो खामानि मावग्राफोर दंमोन, जाय बै समाव गोहोम गोग्लैनाय जायगायाव सा 90 सो दंमोन। गिबि मन्थ्रि ए रेवन्त रेड्डीआ गोथौ दुखु फोरमायदों आरो मावख'आरिफोरखौ जायखिजाया थाबथानानै थानाय मावसाफोरखौ रैखा खालामनो आरो जोखोम जानायफोरनि थाखाय साबसिन फाहामथाय होनो थिनदों। बे दुखुनांथाव जाथाया राजखान्थियारि रागा जोंखांहोदों। बीजेपीआ गोजौ थाखोनि नायबिजिरनो दाबि खालामदों। रैखाथि नायबिजिरनायखौ नेवसिनाय जादों नामा होनना सोंथि दैखांदों। जायगानि सुबुंफोरा बुङो दि बेयो ओनसोलाव गिख्रंथाव दारिमिनारि जाब्रबथायनि मोनसे फारियाव गोदानसिन, जाय रासायनिक आरो फार्मा प्लान्टफोराव रैखाथिनि सायाव गोदान जिंगा सिखांदों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी एलपीजी सिलिन्डार खावनायनि जाथायाव गुबै दायनिगिरिखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ चन्दन कुमार बरुवाखौ एलपीजी सिलिन्डार खावनायनि दायाव खादों। जालुकबारी पुलिसआ समबार 30 जुन खालि खादोंमोन। बरुवाया 34 बोसोर बैसोनि आजारानि थागिरि। अपारेशननि समाव पुलिसआ बिथांनिफ्राय खावनाय गंथाम सिलिन्डार बोखांनो हादोंमोन। जालुकबारी पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि आयेनारि राहा लानाय जागायबाय आरो बरुवाखौ हमनानै लानाय जादों। बे खानाया मोनसे गोनांथार जाफुंसारनाय आरो पुलिसआ दा नायबिजिरगासिनो दं दि खावनायाव बेसेबा गिदिर हानजाया लोब्बा दं ना गैया। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ गुबुन हादोरारि सिगारेट जब्द। कयनाधरायाव साथाम हमजादों। गुवाहाटी पुलिसआ कयनाधरायाव मोनसे अपारेशननि समाव गोबां बिबांनि गुबुन हादोरारि सिगारेट जब्द खालामो आरो साथाम सुबुंफोरखौ खायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै बशिष्टा पुलिस थानानि मोनसे हानजाया काछार जिल्लानिफ्राय फैबाय थानाय गंसे गारिखौ हमनो हायो। नायदिंनायाव मावख'गिरिफोरा करियानिफ्राय इएसएसइ स्पेशेल गल्ड सुपार स्लिम सिगारेटनि 244 पेकेटफोरखौ नंगुबै लेखा बिलाइ गैयाजासे दैथायहरनाय नुनो मोनो। पुलिसआ 28 बोसोर बैसोनि आफजल हुसैन लस्कर, 35 बोसोर बैसोनि बहार उद्दिन बरभुया आरो 36 बोसोर बैसोनि राजु मिया बरभुयाखौ खादोंमोन, गासैबो काछारनिफ्राय। गारि आरो सिगारेटखौ जब्द खालामनाय जादों। आयेनारि राहाया जागायबाय आरो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि सिगारेटआ बबेनिफ्राय फैदोंमोन आरो बबेथिं थांदोंमोन। 8थि खौराङाव दङ सिलचर रेलवे स्टेशनाव 278 ग्राम ब्राउन सुगार जब्द खालामदों। मोनसे जथाय अपारेशनाव सोरखारि रेलवे पुलिस आरो रेलवे रैखाथि हानजाया सिलचर रेलवे स्टेशनाव सासे ट्रेन दावबायारिनिफ्राय 278 ग्राम सन्देह गोनां ब्राउन सुगारखौ जब्द खालामदों। संपर्क क्रान्ति एक्सप्रेस ट्रेन नम्बर 14037 आव मोनसे सरासनस्रा नायबिजिरनाय समाव जब्दआ जादोंमोन। दायनिगिरिखौ हमनाय जादोंमोन आरो आयेनारि राहा लानाय जादोंमोन। जेआरपी आसामआ ससियेल मिडियायाव आपडेटखौ फोसावदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि बेरेखा बेसादनि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जब्दआ आसामनि रेलवे लामाफोराव फेग्रा मुवानि फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरनि बाहागो। दावबायारिफोरनि रैखाथि आरो मोनसे मुलि गैयै समाजखौ रोखा खालामनाय।
गुथि खौराङाव दङ गिबि मन्त्रि शर्मानि कनभयआव बथल गारहरनाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। सा-6खौ हमदों। समबारखालि गलाघाटआव रामनि कनभयआव प्लास्टिकनि बथल गारनायनि उनाव आसामाव दुंहाव थासारि सोमजिदों। रिपर्टनि बायदियैब्ला रावबो खहा जायाखै। नाथाय पुलिसआ आसाम कंग्रेसनि गाहाय गौरब गगैनि खाथिनि कंग्रेस मावथिफोर पल्लब सेतिया आरो राहुल फुकनजों लोगोसे सा-6 सुबुंफोरखौ हमदोंमोन। बिजेपिआ कंग्रेसनि हेंथायै राजखान्थिनि थाखाय दायनिगिरि खालामदोंमोन। फारसेथिं मोब्लिब गोहो मन्त्रि प्रशान्त फुकनआ बेखौ मोनसे गोब्राब रैखाथि सिफायनाय बुंदोंमोन। कंग्रेसआ बाहागो लानायखौ नेवसिगारदोंमोन, बुंदोंमोन दि जाथायनि सिगां 4 लाइमोन कंग्रेसनि मावथिफोरा सिगांनिफ्रायनो हमजाखानायमोन। हमजानायफोरखौ गोसो गोरोबलायैखौ सिरि खालामनो नाजानाय बुंदोंमोन। गिबि मन्त्रि रामा गाग्लोबनायखौ नेवसिदोंमोन, नाथाय बिजेपिआ राहा लानांगौनि दाबिजों हेंथा दिन्थिफुंदोंमोन। कंग्रेस दैदेनगिरि भुपेन बरा आरो रकिबुल हुसेनआ बे हाबाखौ सोंखारिदोंमोन, नाथाय बिजेपिखौ बेखौ राजखान्थि खालामनो नाङा होनना खावलायदोंमोन। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।